Hai guys, welcome to my channel untuk borayhoranay thaby. So guys, ini yang dublio fैलायबाय ने आलि दाननो माने खोनो फैलायबाय आलि खोनो so मा बुंनो मावाबाबो उफाय गैया मावाबाथाय आरो मोनजायाबो मा बुंनो आरो so guys आलि खोनो फैबाय आं नै दुब्लियाव so नैथिं नै आदा सानैमोन दोङो खोगासिनो दोङो दा आंबो खोनोसै आलिखौ so नोंथांमोना नायलायबाय आरो आं दा भिडिअखौ खालामनो हागोन ना हायाखै आंबो दानि खोनायगिरदो so guys so नोंथांमोना सोर खस्थ' मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो गाइस सोर मावनानै बेबायदि मोनखो so आंबो दानि मावनाय गिरदो so guys so दायो नुजागोन so guys दसे नेथ'ना थाथ'नो ada सानै खोगासिनो दोङो बेयाव सासे ओइदै नों जोब्बायलै खावसेथिं जाबावनैथिं दंजोबो खावसेथिं दंजोबो खावसेथिं खोजोबाखै खावसेथिं खोजोब्बाय नैखिनिखौ खोजोब्बाय खावसेथिं खोजोब्बाय आरो खावसेथिं दंबावो आरोना आरो सासेया खोगासिनो खावसेथिंखौ दा जों खोनैदो दां दै गांसोदो गाइस दा जों दै लोंनो नागिरदो बया नेंबाय दा जरान दोङो आदा सानैया फैगासिनो दोङो ओइनो बया नेंबाय दै लोंनि आङो गाइस Ini jani ya mai ada ayu bada alih karena ada saat dalam kerjanya ada dose rest lading ini untuk alih ke sini barang juga deng tamna deng berdose ini fry tangsi no yang kan dari karena masih gorom so guys finally दा जोङो आलिखौ खांबाय so दा जोङो न'थिं थांनो नागिरदों बैयावबो माइ गायगासिनो नै फांनि गरायावबो बाय आद्रा जाना दङ बेखौ गायगासिनो खैथा रोगादोंमोन आं जों रोगायाखै मामाया रोगादों आरोना गासिनो नायलांबाय थादों आरोना दिस्टार्बलै so बयबो खस्थ' मोनथारदों थांगासिनो दङ दा नै आदाया नै मैगं खागासिनो दोङो स' थांगासिनो दा नै ओइदै लिंबायलै बे जायगायावनो जोंखौबो माइ नागिरनो लिंबाय लागाव गायनोबो बारा रोङा देसन बावबो नायदो आरोना माबायदि गाइस नायदो आरोना आं बारा गाया एसे दसेल'सो गायगोन so guys माइ गायनाय आं भिडिअ खालामनो हायासै so दा आं न'थिं थांगासिनो दोङो so guys next भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो so guys
आं जा भुटानाव थांनो ओंखारदोंमोन नाथाय थांनायानो जायाखै अखा हानायदो स' नायनोसै एबार थांनाय जागोन ना जाला स'